एबार बोसोरसेनो जाखाबाय आंना बायलानो हयला ख्रि ख्रिल' थायगासिगोन बे खावसे फाननोसै आरो माखासेखौ फोराननानै दोननोसै रामुआ हारसिङैनो रायज्लाय रायज्लाय बानलु फुलिखौ गायबाय थायो। थिग बे समावनो रमेशआ रामुखौ फैनानै माथो होफैयो। ओइ रामु हामा हारसिंनो रायज्लायबाय थाखाबाय नालाय हा माथो गायबाय थाखो नोंलाय? नै बानलु आबाद मावनो नागिरदों आं। बेसे बायनानै जाबाय थानो नोंथां, दामफ्रानो गोसाथार जालांनो हमबाय। बेनिखायनो देग्लाय गायफैथारबाय आं। औ नंगौ, गुबुननिफ्राय बेसेथ' बायनानै जाबाय थानो नोंथां, गायनो हायोब्ला न'आवनो मोनजायो। हा बबावथो थांनो नागिरदों नोंलाय? नै डिउटिया जालायबाय आंना, थांनोसैलाय दैमायावसो सुनो। गोजानाव थांनानैबो खामानि मावहैयो नालायब्रा आंबो, बेफोरखौनो मावनांसिगोन। दे बिदिब्ला आं एसे सुनो थांनोसै, नों गायबाय थाथ'दो। जागोन दे। ओइ रामु हा न'आव दंना गैया नोंलाय? मा जाखो समबार? नोंखौ पुर'हितआ लिंहरदों, मालाबा नांथारगौनो। नंगौ नामा? औ। दसे उनाव रामुआ पुर'हितनि फारसे थांनो थाखाय ओंखारलाङो। हा बबाव थांनो नागिरदों रामु? आं पुर'हित बाबानिसिम थांनो नागिरदोंमोन। मानोबा लिंहरदोंनो आंखौ? पुर'हित बाबानियाव थांगोनब्ला एसे थाल लानानै थां। मानोना मानसिफोरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे पुर'हितआ थिग नङानो। जागोन। बाबा, मानोबा लिंहरदोंमोन आंखौ? औ नंगौ, जिराय फिसा, मानोना आंहा नोंजों गोबां खोथा बाथ्रा सावरायनांगौ दं। फिसा, नों सिगाङाव आंनिसिम मदद नागिरनानै फैदोंमोन नङासै? औ नंगौ बाबा। बै समा दिनैनि समा नोंनि थाखाय जोबोद मोजांनि सम। नाथाय नों आंनि बुंनाय बायदि खालामनांगोन। बुं बाबा, मा बाथ्रा? आं हायाबाबो मावथारगोन। नोंथाङा खोन्थाथारदोल'। खोनासं बिब्दिब्ला, नों दिनै दा हरनि समाव नैबे थफ्लाखौ बै गोथैसालिनि खाथियाव थानाय न'नि उनाव हैथारनांगोन। अब्लानो अखानायैनो नोंनि खाफाला गेवगोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, जुदि नों दोनबोआलासिनो गिनानै खारबोफिनो, अब्ला नोंनि गासै खामानियानो फेलें जागोन। आं हारसिङैनो थांथारनांगोन नामा बाबा? औ, नों हारसिङैनो थांनांगोन। रावनोबो खोन्थानोबो मोननाय नङा। आंनि बुंनाय बायदि खालामथारनांगोन। जागोन दे बिब्दिब्ला। हरनि समाव रामुआ पुर'हितनि बुंनाय न'नि फारसे थाबायलांबाय थायो। बेयावनोथ' मा दं जाखो?
गोदाव सोराव हरनि समाव आंखौ हैनो थोनलाबायखो पुर'हितनानोथ' आंखौ थगायबायसो नामा दे जिखियानो जाया आं बेखौ हैथारनोसै उननिखौ उनाव नायसिगोन मा जायो दसे उनाव रामुआ पुर'हित बुंनाय न' फारसे मोनहैयो रामुआ पुर'हित हरनाय थफ्लाखौ दोनफुबाय थानाय समावनो गोथै बारियाव थाखुमानानै थानाय सिखावा रामुखौ सोंहरो हरनि समाव सोर जाखो बिलाय जानो हागौ सोरबा फाग्लाया लामा आन्दायनानै बिबथिं फसंफ्लांबाय दानो बेखौ सिगिनानै होखारहरनांसिगोन नङाब्ला दिगदार जानो हागौ सिखावफोरा मोदायनि माथो दिहुननानै रामुखौ सिगियो सोर नों बेयाव मा खालामनो फैदों नों नोंलाय सोरथो आं नोंनि नोम्फा आंनि आफायाथ' थैनाया गोबां बोसोर जालांबायमोन माबोरै आंजों रायज्लायनो हाखो थैनायखायनोथ' आं दा मोदाय जाबाय आरो आं दा नोंजों हाखर सिंनिफ्रायसो रायज्लायहरगासिनो दं हा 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 रामुआ गिनानै गोख्रै बे जायगानिफ्राय खारबोयो ससे फैनायनि उनाव बियो सिखावफोरा दोनखुमानाय सनानि थफ्लायाव सोगदावनानै गोग्लैयो हाबाब सोरनि थुफ्रा जाखो बेलाय एफाग्रा बुरजा सना रामुआ थफ्लाखौ लानानै गोबारै न' फारसे थाबायबोयो